Hello everyone, welcome back to my YouTube channel Suchita vlogaव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायना बावहरनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय बैसागो बोथोरा मारै बारलांखो फात्ताखौनो मोनदियासै आंनाथ' बिदिनो जाबाय आरोना बैसागोआ मोजां गाज्रि गेजेरावनो थांबाय नोंथांमोना मारै थाखो कमेन्टआव खिथाहरदो लोगोफोर ओमफ्राय जों दिनै माने लखिमपुर थांनो नागिरदों आरोना ब्लग बानायनायनि माबाया बेनो जाबायखि माबे मोनसे स्पेशल बुस्थु फैगासिनो लोगोफोर ब्लगाव जुदि जायोबा ना दिनै थांनो नागिरदों ओमफ्राय जायोबा नोंथांमोना ब्लगाव नुगोन स' नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि ब्लगखौ दायो थांसै लोगोफोर नैबे बेगाव माल दं माल फाइनालि लोगोफोर नै गरमनि थान मोनफैबाय आरोना दायो ओमफ्राय फंबायमोना मायबा मिमि बायना जायोनो दखानाव बायनानै जाबाय दं बिसोरो गरमाव सागम गासिबो बारबोजोब्बाय आरो जायो
नै लोगोफोरैनो ना पुदुमुनि पार्कआ ओमफ्राय पुदुमुनि थान मोनफैबाय आरो जों दा नै बेयावनो दसे नेथ'दो आरो जों थांगोन दा ओरैजा लखिमपुर गिजा थांबाव दे एसे दायो थांनोसै लोगोफोर बानाय लोगोफोर लखिमपुर मोनां मोनां पुलिस दङ हेलमेट गाननो थांनो होआखै नामाथाय नैयाव सेसखा दिनैबा हले लखिमपुर मोनहैनाया नै नायनो हागोन नोंथांमोना बेहायनो लाखिबाय दं आरो ना हेलमेट गानैफोरखौ नै ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो थाबायनांबायसो माने लखिमपुर मोनां मोनांजायाव खाथियाव माने लामायाव पुलिस दङ आरो ना हेलमेट गैयाबा थांनो होआ आरो जोंथ' ट्रिपोलसो फैदोंमोन नालाय हेलमेट गोनाङा थांनो मोनबाय जोङो थाबायनासो थांगासिनो फंबायजों आंजों दिनै थाबायना फैना दासो नै ओमफ्राय बेयो जोंनि सिगाङाव बाइक सालायना थांबाय थानाया लोगो पिकआप खालामगोन होननानै होनदोंमोन आङो इयो फाइनालि मोनफैबाय आरोना दायो दायो खिथिथ'ला स्पेसियेल ना सारप्राइज